चिरां जिल्लानि सिङाव थानाय टुक्राझारनि साहा फारसे पुराना गाव पन्चायत मावख'नि साखाथियाव दिनै बेखेवनानै होदों सप्ताहि बाजार। नंगौ, चिरां जिल्लानि टुक्राझारजों लोगोसे साखाथि ओनसोल आरो फालांगि खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव खौरां। टुक्राझार गोजौ फरायसालिमानि साहा फारसे एबा पुराना गाव पन्चायत मावख'नि साखाथियावनो दिनै बेखेवनानै होदों सप्ताहि बाजार। बे गोदान हाथाइसालियाव गासैबो मुवा बेसाद बायनो फाननो खाबुखौ मोननो हागोन होननानै बाजार कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खावलायदों। मख'नो गोनांदि बे हाथाइसालिखौ सिगां समाव बेखेवना होदोंब्लाबो नाथाय माखासे जेंनाफोरनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन। बबेखानि बे खेबाव हाथाइसालिखौ साबसिन हामसिन सुबिदा गोनां खालामगोन होननानै फोरमायबावदों बाजार कमिटिया। सिगाङावनो नोंथांमोनखौ नैबे फुंनि समायाव नैबे टुक्राझार विकलि बाजाराव नुजाफैनायनि थाखाय हामबाय होनग्रोदों। बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। नैबे टुक्राझार गामियाव बाजार नांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय दिनैहाय बेखौ गमामायैनो जों जाफुंसारहोनो हाबाय। बियो सप्तायाव खननै बाजार जागोन, समबार आरो शुक्रबार। बे समबार आरो शुक्रबाराव रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोननि जेनाखि सोलिबाय थानाय नांगौ जिनिसफोरखौ बे बाजाराव फैनानै बायफैनो हागोन आरो फानफैनोबो हागोन। बेयाव बिस्थिबार बाजार, जेरै सान्तिपुर बाजार, बेंटल बाजार जेरैबायदि जायो, बेबायदिनो थिग नैबे टुक्राझार बाजाराव समबार आरो शुक्रबाराव जि बेसादफोरखौ नांगौ बे बेसादफोरखौ मोननो हागोन। बे बाजारखौ बिसेसकै खुलिनाय जादों ओनसोलनि उन्नतिनि थाखाय, गामियारिफोरनि थाखाय, जाहाथे गामिनि मानसिफ्राबो बे बाजारनि थ्रुयैनो थांनानै थानो हायो आरो बे बाजारनि थ्रुयैनो खाथिनि मानसिनि बा खाथि बे गामि खाथि खालानि ओनसोलनि मानसिफ्राबो जाहाथे मोनसे सुबिदाखौ मोननो हायो। बे थांखिखौ लानानै नैबे बाजारखौ बिसेस खुलिनाय जादों। आरो बिसिडिसि हिसाबै, टुक्राझार बिसिडिसि हिसाबै मोनसेबो बाजार गैया, विकलि बाजारखौ मोननो हायाखैमोन। नाथाय गमामायै दिनै नैबे 2022नि दिनै 28 नभेम्बराव जोङो बे बाजारखौ दिनै जाफुंसार होनो हाबाय। सिगां समावबो बेयाव बाजार जादोंमोन? सिगां समावहाय जादोंमोन जानायालाय, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय बे बाजारखौ बन्द खालामफिननाय जादों। अखा दै बेफोरबायदि लोमनायनि थाखाय बैयाव खालामनाय जादोंमोन। नाथाय बेखौ बन्द खालामफिननानै आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन नैबे जायगाखौ जों मोननो हाबाय आरो जों बेखौ स्थायि भाबै बे बाजारखौ जों सोलिलांनो थाखाय जों सेस्था खालामदों। दिनै प्रथम दिनाव नोंथांमोना बबेनिफ्राय बेफारिफोरखौ लेंहरदों? बेफारिफोरखौ जोङो मोननो हादों दिनै बिसेसके बासुगावनिफ्राय जोङो मोननो हादों, आरो सान्तिपुरनिफ्राय जों मोननो हादों, बेंटलनिफ्राय जोङो मोननो हादों। दाब दाब जायगानिफ्राय जों बिथांमोनखौ दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैनो हादों। आरो बेबायदिनो दखना बाजारखौबो जों मोननो हादों, सापागुरिनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो इन फिउचाराव फैबावगोन। दिनै जास्ट मुखुलि हिसाबै माखासेया खबरफोरखौ मोनस्लाबनो हायाखै आरो बेबायदिनो फैगौ दिनफ्राव फाथो आरो बेबायदिनो सिबिं, बेसर बेफोरबायदिखौबो जों आसा खालामदों। गुबुन गुबुन बिथिंनि फालांगिरिफोरखौ बेहाय फैनो थाखाय मा खावलायो? जोङो बेनो खावलायो, गुबुन गुबुन साइडनिफ्राय फालांगिफोरखौ जोङो खावलायनाया बेनोदि नोंथांमोना फैनानै जाहाथे बुस्थुफोरखौबो फानफैयो आरो बायग्राफ्राबो जाहाथे फैनानै बे बुस्थुखौ बायफैयो। बेजों लोगोसे जोङो मोनसे कमिउनिकेशन, खाथि सोमोन्दोखौ जों जाहाथे लाखिनो हायो সুবুংফোরনি গেজেরজন। এটু আগতে পুরান বাজার এটা আছিল, এতিয়া আৰু নতুন বাজাৰ হৈছে, আজিৰ পৰা আৰম্ভ হৈছে। আৰু আমি সকলো হাটুৱা বাসুগাঁও বাজাৰ কমিটিৰ সকলো হাটুৱা ইয়াত আহি উপস্থিত হৈছোঁ আৰু সকলো আমি শান্তিপূৰ্ণভাৱে বাজাৰ কৰিম বুলি আশা কৰিছোঁ। আজিৰ পৰা সকলো শান্তিপুৰ, নিঘাটা, আউজাৰ, বেংটল বাজাৰ নিচিনা এতিয়াও বাজাৰ কৰিম। কেনেকুৱা হৈছে এইটো বাজাৰ? বাজাৰটো ভাল লাগিছে, এৰিয়াটো ভাল আৰু বাজাৰটো ভাল হ'ব। আমি আশা কৰিছোঁ বাজাৰটো ভাল হ'ব। ৰাস্তা অহাটো কেনেকুৱা? ৰাস্তাৰ কোনো অসুবিধা নাই, ৰাস্তাৰ কমিউনিকেশ্যন ভালে আছে, কোনো অসুবিধা নাই। এইফালে আমি আহিছোঁ বামনগাঁও হৈ বেংটল হৈ আহিছোঁ। এই ৰাস্তাটোৱে ভাল। আৰু বেলেগ ৰাস্তা আছে? বেলেগ ৰাস্তাও আছে, কিন্তু সেইটো ৰাস্তাটো আমি সদায় অহা যোৱা কৰি থাকোঁ, তো সেইকাৰণে এই ৰাস্তাটোৱে ভাল। दखानाथ' मोजाङैनो जागासिनो दङ दासान्दि चिरां जिल्लानि
सिङाव थानाय बे साहा ओनसोल क'क्राझार ओनसोलनि माने गाव पन्सायत खाथियाव मोजां बाजार जानो नागिरदों ओमफ्राय बे बाजाराव बयबो बायलाय फानलाय खालामनो थाखाय खाबु मोनगोन ओमफ्राय गोजान गोजाननि बेफारि फैगासिनो दङ जोङो गासैबो नांगौ बादि बुस्थुफोरखौ मोनजोबगोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बायलाय फानलाय खालामहैनानै जाहाथे समायना रमायना खालामनो हायो मेहेर गोनां खालामनो हायो बाजारफोरखौ बाजारा खननै लादों समबार ओमफ्राय शुक्रबार बे बाराय मोननैखौ लादों आरो दिनै प्रथम दिन नामा दिनै प्रथम दिन दं मादैयालाय माथो खोनादों गोबां होथ्र'नो हायि बेबायदिनो मानसिफ्रा जागासिनो दङ फिथा ओमफ्राय घुगुनि ओमफ्राय अमा बेदर गोरान दखान होदों बेयाव बाजार खालामनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों मोजां मोनदों माने जोङो गोजानाव थांनानै माने खरसफोरखौ लायनो गगोन खाथियावनो जोङो सुबिदा बायदि बायनो मोनगोन नांगौ बायदिखौ जोङो मोनगोन आरो मा फाननायखौ नुनो मोनदों मा फाननायखौ नुदों नोङो फाननायखौथ' गोबां नुबाय हनै बेफारिफ्रा माने फैगासिनो दङ बायदिसिना नांगौ बायदिखौनो मोनगोन मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन